एक्स भलन्टियार्स दा दिनै फिन बड'लेण्ड सोमावसारनायखौ लाबोफिननो दिनै आनसलिक दाफुंगासिनो दं बिनि सोमोन्दै मा फोरमायनो सानो? दानि थासारिखौ नायनानै गोबां जों मोनथाम गाहाम सुक्तिखौ नायबोनानै दिनै बर' जातिनि जे गांनाय उखैनाय आरो हारिनि माने थासारिखौ नोजोर होनानै जिबायदि मोनबोनांगौमोन बेबायदि माने जोङो गोजोननाय जाबोआखै आरो फारसेथिं नायनो थाङोबा जातिया जोबस्रांनायनि लाइनाव दिनै जालांबाय। दिनै आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां मुश्री हेमन्त बिश्व शर्मा सारा दिनै जोङो आसामनि थागिबि हानि बिगोमा जुग जुगनिफ्राय रायजो जानाय दिनै ट्राइबेल माहारिखौ फोजोबस्रांनायनि जि माने आयेन कानुन सानफा एफा जे माने गोदान गोदान नियम बानायनानै जोंखौ माने जेनेरेल खालामला हैनायनि जि पलिसिखौ लाबोबाय बेफोर गासैखौ नोजोर होनानै जों दिनै गिबिसिन गोदो दाजानाय आबसुजों दाना होजानाय एक्स भलन्टियार फर्सआ दिनै जोङो माने बे गासिबो समस्याफोरजों नांफिननो होननानै जों दिनै ओंखारफिननानै दिनै खोन्दो खोन्दो जों जोंनि थानाय जिरायनानै थानाय जोंनि लोगोफोरखौ जों फोजाबफिननाय जादों। दिनैनि समाव गोदोनि नोंथांमोननि बारग' भलन्टियार्स फर्सनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरा नोंथांमोनखौ सहाय होफिनदों नामा? आसा खालामो बिथांमोनहा मोनसे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्म गोनां समाव जि समायखिरा लानानै जि आइडियलजिजों जों माने समायखिरा लाबोदोंमोन बिथांमोनहा दिनै रावबो बावाखै। सोरबा बैसो जाबाय, सोरबा सेंग्रायैनो दं, नानानथा खामानियाव जरित जानानै दं। अब्लाबो जातिनि इसुनि खेथ्रआव बिथांमोनहा गासिबो लैहोर लैहोर नुजाफिननो थाखाय दिनै माने सांग्रां जानानै दं आरो गोदौगावनानै दङ। दुवार जन परिसंगम बिथांमोनहाबो दुवार ओनसोल दानायनि सिमां सुजुदों आरो एवारनेस प्रग्राम खालामगासिनो दं। बिथांमोननि बे दुवार ओनसोल दानायाव नोंथांमोनहा एकमत नामा? जोङो नन पलिटिकेल पार्टियै जातिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि बा जातिखौ माने थागिबि आरो गेदेमा दानायनि बेलायाव जेसेबां जाति संगठन दिनै जोनोम जादों बे बिथांमोनखौ जों बयखौबो मस्ट वेलकाम खालामो आरो जोङो खौसेनि लामाजों मोनसे नाम लानानै मोनसे बिमुंजों जों सानसे आन्दलनखौ खालामफिनगोन होननानै जों माने बयखौबो जों खावलायो। सोमावसारनाय बिनि सिमा निर्धारित दं नामा? माखासे आनसलिक दानाय बा आनसलिक डिस्ट्रिक्ट दाफुंनाय आरो जोंनि माखासे जिरायनानै थानाय भलन्टियारफोरखौ जों माने दिनै संकस्त सदिया फोजाजोबनो हायाखै। दिनै नोंथांनि चेनेलनि जगै दिनै बिथांमोनखौ आं खावलायहरगोन नोंथांमोनहा सिरि मोनफिनदो। जोङो इमिडियेटलि दिनै माने जातिखौ फोजोबस्रांनायनि जे गभर्नमेन्टआ जि पलिसि लादों दिनै जोंनि मोनखानाय 6 सिडिउलनि सिङाव थानाय माखासे मोनथायफोरखौ दिनै सानफा एफा लेन्ड बेंक पलिसि लाबोनानै आरो माने जोंनि 5 नम्बर समस्ति क'क्राझारनि जि माने एमपि कनस्टिटुएन्सि बेखौबो डिलिमिटेसनाव बर'फोरखौ बा ट्राइबेलफोरखौ माने मेजरिटि नंला माइनरिटि खालामनानै दिनै माने बेखौबो डि रिजार्भ खालामनायनि जि पलिसि